साख्लाय रिजाक जे राज्य से एतिकै त्रिपुरा हास्ते नोंथुन म्यानमार नोंथुन बा पाकिस्तान नोंथुन जे भारतबर्षो हाइकाबा त्रिपुराओ इलिगेल माइग्रेंट नोंगै हाइकाबा राज्य से एतिकै हाबतं फाइने रंनो नाइकलै बरंनो 1 month नि बिसिङो हाइकाबा तालसान बिसिङो फातार हास्तेओ बन जानजानि थायो फिरंनानि साख्लायजाक अबा हाइकेनो मास सो joto जागानो प्रोटेस्ट सलिखा सेम अबा हाइकै अ जागाओ चाखमाघाट एरियाओ अ जागानि लुकुरंनो 16 जनानि जे मुंलिस कारिखा जे बरनो कायसा बरनो सन्देह थाइकाबा बर काजे हातार हासे निंगना बरनो काजे अज सोंनु गया आति हिने बुमुलिस सपाय माबाय तेलंगरा एसडीपीयू नि थानिबो सिनि टीआईएस नि पक्ष थेकाबो जों बरनो मेमोरेंडम रिखा जाते इमिडिएटली दाक्ति 24 घंटा नि बिसिङो बरनो नायि सय बरक ब जागानि फाइ अ जागा तंफाय नायनि बागै जों बरनो मेमोरेंडम रिखा एसडीपीयू साहेब नि थानि आपनि परे थांनाय मियाफुरुबो वाइटेब रगुरिखा अबा हाइकिनो जे अ जागा इलिगेल माइग्रेंट नि जे सिनि बयबो हिंजागि तंमानो सयजा हिनि बरगो फाइ नायफिका जे प्रशासन रगो फाइ नायमानो तुइनाय खरकसा मुस्लिम दफानि बरक ब जे आबुनो बखा साजिया ओंगै बुबाग्रानो पुटुखा हाइसि बुबाग्रानो हिनका जे नों आंनो हिमा हाइके बुबाग्रानो तिबो ब हिनका जे अ न गानानि जाब्रा साफाइदि बुबाग्रा ब सुरु सुंनोसिम सबाय हिनु गोबां मबाय के हामिया कक सामनतै दिनै अ चाखमाघाट एरियानि joto बुबाग्राना हामजांनाय joto सिनि तिप्रासर पाल बाक्साके बनो रम फाइका कक सुंपिल लाइका कक सामान बिसिंतै बनि जे हामिया सामानि कक ब अ जागा माने गसिनाका इ आंकिसा हामिया साजतिन खा बुबाग्रानो आनो नाका दिहिनि ब सामाबाय दिनै अ चाखमाघाट एरियाओ सुंफावै थांगाता अबहाय ताबुक एमने ओ जे रायजो साइदि दंगाय रक जे 16 जना माने खरकसे मारा मानजाखा खोखना प्रशासन रमखा अब ताक्सु जरातै आन अजाबो खबर फायाको जेतो एसडीपीयू बसबो आन कोगरि रहका नायि मानजाखा आंनो इमिडिएटली लिस्ट रहनायनि सावो एक दिन लाई थांका आनि थानि खबर सपायाको आं तिनिनि बिसिंमा एसडीपीयू गोरोंनाय गोरोंगै बतामो मादा मांखा माया बबाय कक सामान परे आबुसुं सावि मालायनि तब ताक्सु जरातै खा आनि थानिबो लिस्ट सपायाको आबुनि आनि बुंनि रसि जागा दा जागा कोन जागा म चिनि विधानसभा के कृष्णपुर विधानसभा चिनी विलेज का उत्तर उपनगर एडीसी विलेज किसी दिन आगे आंग माने आं तो एडीसी एरिया नि बसबास खायो आं एडीसी एरिया दंगो ओमफ्राय महाराजा नुक माने पोस्टकांगो लाइफ फेमिली प्लस चिनी बरक 17 जना बुमुं थानाव खालायजा बांलादेशी हिंदी बरं सब बांनि जत डकुमेन्ट्स दं एरपर पासापासि अरिजिनल जरा बांलादेशी नि तंफैनाय बरं मा साफानो रमजाया अनसाबो बुमुं दंगो तिप्रासाबो बायरेनि दंगो माने अनसाबो बायरेनि दंगो ओ चाकमा टाकमा अनेक किसु दंगो जे नुकमानि सं जे पुलिस रममानि कय जना ओमफ्राय सुदु आनिको खाय अरसिनि माइनरिटी सिमिदा बुमुं कलाय केबो कलायना नांगौ ओमफ्राय बा महाराजाबो एकतरफा नायनायनि आंखुजाम हिनमा दङ महाराजानो आबोना आनो जाहाथे महाराजा खमाखैखौ त्रिपुराबासिबो जाहाथे आनो खमाखै